तो हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव दा फाइनाली आसाम पुलिस AVUB कॉन्स्टेबलनि क्वालिफाइड लिस्ट ओंखारबाय जस्ट क्वालिफाइड जानायफ्राल' होनो मोनसिगोन AVUB नि माखासे भाइभा टेस्टखौहाय दा बे भाइभा टेस्टआव लागोन नोंथांमोनखौहाय 1:2 लानाय बादि नुनो मोनदों जेराव बांसिन क्वालिफाइड जायासै आरो लोगोसे नोंथांमोननि बे अरेल टेस्टआव दङ गासै नम्बर 5 आरो बे अरेल टेस्टआव माबादि लागोन स' नोंथांमोना भिडिअ नायनोब्ला डिसक्रिप्शनाव दंखायो फल' खालाम एन्ड नोंथांमोना बे नम्बर 5 आवहाय 5 खौनो लादो बेनिफ्राय जायफ्रा मोजां नाम्बार मोनो थ' नोंथांमोना साख्रि मोनसिगोन आसाम पुलिसनि AVUB कॉन्स्टेबलआव जेराव भेकेन्सि दंमोन 2134 नाथाय जास्ट क्वालिफाइड लादों 4000 नोंथांमोना सामथिं नुनो मोनो अके जेब्ला अफिशियल साइटआव फैगोन दा बेनिफ्राय मोनसे नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनो हासिगोन लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो दायो जाथ'वाखै स' बेनिफ्राय जों बे आपडेटखौ नायगोन जे जों बेवहाय नायगोन माबादि लिस्टआव लादों बिथांमोना बेवहाय क्लिक खालामना नायबानो जाबाय नोंथांमोना स' बेनिफ्राय जों क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव माखासे डिटेल्स दङ only for qualified list दा बे जाबाय PDF फाइल थ' नोंथांमोना मिथिखाबाय आरो बेयाव only qualified लादों both side male and female लादों बेनो जाबाय 4455 थ' बेखौ नायोब्ला 1:2 लानाय बादि नुनो मोनदों 1:5 लायोब्ला 10,000 नि खाथियाव जानांगौमोन आरो बांसिन चान्सखौ मोनगौमोन दा बेसेबां काट अफ लागोन बेनि सायाव डिटेल्सआ फैयाखै दा काट अफ होयोना होआ बेखौ मिथिला दा थांनाय बारावबो एसायाव होआखैमोन थिग बेबादिनो बे प्रसेसखौ बेयाव लानायखौ नुनो मोनदों दा जायखिजाया नोंथांमोना बे 4455 आव जायफ्रा दङ स' नोंथांमोना मोजां भाइभा टेस्टखौ होदो आरो बिनो लास्ट एन्ड फाइनाल बेयाव मोजां नाम्बार मोनबानो नोंथांमोना साख्रिखौ मोननाय जागोन अके जेराव 2134 भेकेन्सि नाथाय 1:5 लाङोबा बयबो चान्सखौ मोनगौमोन आरो लोगोसे बांसिन क्वालिफाइड जानायनि चान्सखौ थागौमोन दा जायखिजाया जायफ्रा बे 1:2 आव दङ स' नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेटआ बेनो जे नोंथांमोननिया फैगासिनो भाइभा टेस्टआ 11 निफ्राय आरो बे भाइभा टेस्टखौ माबोरै होयो अरेल टेस्टखौ बोरै होयो थ' नोंथांमोना डिसक्रिप्शनाव मोनसे भिडिअ मोनदों बेखौ नायदो एन्ड फल' खालामदो आरो लोगोसे एडमिट नोंथांमोना माब्ला डाउनलड खालामनो हागोन दानिया फै जों नायनोसै दा बे नटिसखौ नायोब्ला एडमिटखौ नोंथांमोना दिनै डाउनलड खालामनो हागोन एप्लिकेसन नाम्बार नाम बेनिफ्राय बार्थडे होनानै दा लिंकआ एक्टिभ जायाखै दा 10 AM जानाय लोगो लोगो एक्टिभ जानायनि चान्सआ दङ बा नोंथांमोना एसे एडभान्सबो मोननो हागौ जास्ट नोंथांमोना एडमिट मोननाय लोगो लोगो माखासे गाइडलाइन्सखौ फल' खालाम आरो नोंथांमोना फर्मेल ड्रेस गानोब्ला साबसिन जागोन आरो जायखिजाया एडमिटआव जि गाइडलाइन्स दङ बेखौ फल' खालामदो आरो लोगोसे बे नाम्बार 5 आव नोंथांमोना 5 खौनो लानो नाजा जोबोद इम्परटेन्ट बियो मार्क्सआ स' नोंथांमोना भाइभा टेस्टआव जायफ्रा पास जायो स' नोंथांमोननि थाखाय बे जबा जानाय लामायाव थांगासिनो दङ आसाम पुलिसावहाय आरो एपिआरआव बेनिफ्राय कामान्ड' काट अफ माब्ला फैगोन जेबो आपडेट गैया जेब्ला साडेनलि बेबादि नटिस फैयो स' नोंथांमोना आपडेटखौ होगोन दा जायखिजाया नोंथांमोना बड' जब इनफो अफिशियल इउटुब चेनेलाव नायबाय था आरो लोगोसे हानाय एसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथियो आरो लोगोसे DHS एग्जामनि डेटआ गोदान फैथारसिगोन दा बावैनो स' नोंथांमोना बयबो रेडि जादो एग्जाम लिरनो आरो लोगोसे जबखौ नोंथांमोना लादो